खुलुमबाय। रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गिदिरफोरनो खुलुमनाय, सिबिनाय आरो आंनि दुइसिननो अननाय मोजां मोननाय जासिहरग्रोबाय। आंनि मुङा मुस्रि राजेश कुमार बसुमतारी, गामि जुइलागा, लासोगुरुबासा, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबार हानजानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो दिनै बाहागो लाबाय। खन्थाइनि मुङा नेनानै थाबाय आं। जिराब देरायाव दं आं जिरायना, आखायाव फेरलेबसे लेखा बिलाइ, लोगोआव दंफायो गंसे केमेरा। गोबां सुबुंफोरनि सावगारि खेबनो सानदों आं, लिरनो सानदों लोगोआव सुबुंफोरनि गोलाव जारिमिन। अख्रां गोमसारनाय गाराङा बिनि, मेगना बिनि बेसेबा गिदिर। रायखस बायदि बिनि महरा, अरायबो सुबुंफोरखौ मनग्लाबग्रा। आं खेबना लायो सुबुंफोरनि गोबां सावगारि, लोगोआव लिरना लायो आं बिसोरनि गोलाव जारिमिन। दं आंहा फोथायनाय बे सावगारिखौ आलायबोला, लोगोसे जारिमिनखौ फोसावबोला मोनगोन जिउआव थैनायनि बान्था। बिनिखायनोथ' आं नेनानै दं इयुन थान्दै, जाय गोथार थांखि होफैहागोन, लोगोसे गुवारै बोदलाना होगोन बिसोरनि गोलाव जारिमिन। गोजोन्थों।